खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउस आपडेट लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव तो टुडे जुला दिनै माखासे निउस आपडेटनि सायाव तो गिबि निउस आपडेट हिसाबै दङ मंगलबार खालि पाबजिआ चीननि टेनसेन्ट गेमजों रादाय खानायखौ फोजोबदों होननानै फोरमायदों भारत सरकारा पाबजि मबाइल गेमखौ बन्द खालामनायनि उनावनो बे थांखिखौ लादों होनना बुंदों पाबजि कर्परेशना फोरमायदि भारताव पाबजि मबाइलनि फ्रेन्चाइजआ टेनसेन्ट गेमजों रादाय खानो थिरांथा लादों भारताव बे गेमखौ गेलेग्राफोरा मोजां आबहावा होनो आरो सोरखारनि सिकिउरिटि जाहोनखौ नायनानै बे थांखिखौ खालामनाय जादों होननानै फोरमायदों पाबजि कर्परेशननि बे थांखिनि उनाव भारताव पाबजि मबाइल गेमा फैफिननोबो हागौ माने फैफिननो हासिगौ भारताव गोख्रैनो नैथियाव दङ तेलेंगु रावनि फावगिरि जयप्रकाश रेड्डी बिथाङा बे बुहुमाव गैलिया बिथाङा अन्ध्र प्रदेशनि गंटुर जिल्लायाव थानाय मंगलबार खालि फुंबिलि समाव हार्ट एटेक जानानै रुंसारि जायो बिथाङा 74 बोसोर बैसो जानानै रुंसारि जायो बिथाङा 1980 मायथाइयावनो 40 बोसोर बैसोआव गिबि खेब सावथुनाव आगान होजेनदोंमोन आगान होजेननाय समाव बिथाङा साब इन्सपेक्टर अफ पुलिस हिसाबै खामानि मावदोंमोन दा बिथाङा रुंसारि जाबाय दा बिथांनि रुंसारि जानायाव तेलेंगु सावथुन मुलुगा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों नैबे सावगारियाव नुनायानो तेलेंगु रावनि फावगिरि जयप्रकाश रेड्डी थामथियाव दङ दिनै साहा गुवाहाटीआव UBPO मन्त्री चनदन ब्रह्म आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बेरेखायै UBPOआ धरना होदों BTCनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लानि 10 लाख बर' कसारिफोरखौ थगायनानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानायनिफ्राय होबथादों होननानै बे धरनाखौ लादों बावैसो सिगां जालांनाय आसाम विधान सभानि जथुम्मायाव मन्त्री चनदन ब्रह्मआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जानायनिफ्राय होबथादों होननानै UBPOनि मावथिफोरा फोरमायदों रादाबाव जेब्लासिम बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय जाया अब्लासिम बे सोमावसारनाया थाबाय थागोन बा जालांबाय थागोन होननानै बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों ब्रैथियाव दङ 5 दाननि उनाव खुलिफिनसिगोन ताजमहल आग्रा फर्ट 17 मार्चनिफ्रायनो कर'नानि थाखाय बन्द जाना दंमोन नाथाय दा 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिनसिगोन ताजमहल आरो आग्रा फर्टआ बाथियाव दङ दिनै भुपेन हाजरिका मेथाइ खनगिरि आरो आशा भस्लिनि जोनोम सान भुपेन हाजरिकाया 8 सेप्तेम्बराव जोनोम मोनदोंमोन 1922 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो आशा भस्लिया जोनोम मोनदोंमोन 8 सेप्तेम्बर 1933 मायथाइयाव भुपेन हाजरिकानि दिनै 94थि जोनोम सान आरो आशा भस्लिनि दिनै 87थि जोनोम सान दथियाव दङ चाइनाया भारत आरो चाइनानि गेजेराव गावलायनाय जादों होनना ग्लबेल टाइम्सआव फोसावदोंमोन नाथाय बाद बे नंखायनो भारत सरकारा बे खोथाखौ नंखाय होनना बुंदों बिथांमोना थगायदों होनना बुंदों चाइनाया गावसोरनि निउस बा गावसोरनि हादोरनि निउस ग्लबेल टाइम्सआव फोरमायनाय बादिब्ला भारतनि सान्थिया माने सिमा बारदोंमोन होनना बुंदों चाइनाथिंजाय बेनिखायनो गावलायनाया जायो होननानै बिथांमोना निउसनि गेजेरजों फोसावदोंमोन बाट बे नंखायनो भारत सरकारा बेखौ बुंदों स्निथा दङ डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन सुंदे DRDOआ दिनै हाइपारसनिक टेस्ट डेमनस्ट्रेशन भेहिकल एबा HSTDV बिरहोनायाव जाफुंसार जादों मख'नाय जायोदि जेट इन्जिनखौ भारतनि गोनोखोआरिफोरा नांथाब नाजानायनि गेजेरजों सोरजिदोंमोन आरो बेयो सोदोबनि गोख्रैथिनि 6 गुन गोख्रै बिरनो हायोनो DRDOनि जाफुंसारनायाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ जोबोद DRDOनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों टुइटारनि गेजेरजों दाइनथियाव दङ हिरा सरनियानि बिजाथि बर' सुबुं बा बर' आइजो बा बर' सिख्ला दिनै जुदि जों नायो BTCआव गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा हिरा सरनियाखौ बर'नि गेजेराव लेथ्रा राजखान्थि गेलेनायखौ बुजिनानै UPPL बा BPF बा BJPआव हाबदों बा बेबायदि समाव बर' हारिनि सुथुर हानजाजों बोरै बे आइजो बा सिख्लाया जमुना बर'आ निसिमानि बिजाथि गसंनो सानखो बा हाखो बे मोनसे साननो गोनां बाथ्रा माने बर'आनो बर'नि सुथुर जालांगासिनो आरोना सानफा एफा नै बिथाङानो जमुना बर' बिथाङा निसिमानि बिजाथि जाबाय बर'नि केन्डिडेट गुथियाव दङ आसु आरो AJYCPआ ज' जानानै फैगौ 7 साननि गेजेराव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दागोन होनना बुंदों बे खोथाखौ बुंदों आसुनि प्रेसिडेन्ट दीपांकर कुमार नाडा आरो बिथांमोना 80 आरो 100नि गेजेराव माने सीटनि माने गेलेगोन होनना बुंदों बिथाङा आसामाव गोदान राजखान्थि हान्जाजों 80 आरो 100 कन्टेस्टआव गेलेगोन होनना बुंदों बिथांमोना एसेम्बलि इलेक्सनाव
जिथियाव दङ बिमाया गावनि 14 बोसोरनि गथ'खौ बा भागिनखौ रेप खालामदों। बिमाया गावनि भागिनखौ फेग्रा मुवा होना गाज्रि हाबा मावदों। सिगांनिफ्रायनो बेबायदि नाजायोमोननो। बिमायनि मुङा रिकी आहमेद। दा बिथांखौ न'खरनि सुबुङा एफआइआर होबाय आरो पुलिसाबो बिथांखौ हमबाय। दा बे जाथाया जादों डिब्रुगड़नि नाली पुलाव। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। थ' एसेनोसै, गोजोन्थों।